जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा जेनाखि सोलोंथाइ बिथिङाव जेनाखि जोंनि जेनाखि मेरिटरियास स्टुडेन्ट्स फरायसाफोर जाय बिथांमोनहा रांखान्थि हालोदा मोजां नङा बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ बोरैहाय जोङो गोजौ थाखोआव मोजां सोलोंथाइ लाहोनानै बा भेरियास प्रफेशनेल कर्सेसफ्राव थांनो हायो बिनि थाखाय गोबां बिथांखि लानाय जादों। जायफोर बिथांमोनहा यूपीएससी कचिं लानो हायाखै रांखान्थि हालोदनि थाखाय, जायफोर बिथांमोनहा इन्जिनियारिं एडमिशन लानो हायाखै, कचिं लानो हायाखै, जायफोर बिथांमोनहा एपीएससी कचिं लानो हायाखै बिथांमोननि थाखाय जोङो बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन जेनाखि बेखौ जोङो मुं होनानै जोङो भेरियास यूपीएससीनि थाखाय, इन्जिनियारिंनि थाखाय, एपीएससीनि थाखाय आरो मेडिकेलनि थाखाय जोङो कचिंनि बेबस्था बानायनानै होनाय जादों। जोंहा यूपीएससी कचिंआ सानिक IAS एकाडेमी दिल्लीयाव सोलिगासिनो दङ। इन्जिनियारिं कचिंआ जोंहा सोलिगासिनो दङ नोङो क'क्राझाराव थानाय डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव। बिनिफ्राय जोंहा एपीएससीनि जेनाखि प्रसेस बियो सोलिबाय थागासिनो दङ आरो मेडिकेलनि जेनाखि जोंहा कचिंनि खोथा बियो जोंहा एलियन केरियार इन्स्टिट्यूटजों टाइ आप जाबाय आरो बिनि एन्ट्रेन्स एग्जामा जोंहा जादोंमोन 13 मेआव जादोंमोन। बिटिसिनि गासै 9 जिल्लायाव सेन्टार खालामनाय जादोंमोन। जोंहा क'क्राझार थादों, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो अदालगुरि। जोंहा क'क्राझार जिल्लायाव टटेल केन्डिडेट एपियार जादोंमोन 140, चिराङाव जादोंमोन 72, बाक्सायाव जादोंमोन 87, तामुलपुराव जादोंमोन 59 आरो अदालगुरियाव जादोंमोन 109। दा बेफोर गासैखौबो दाजाबनानै जोंहा टटेल 467 केन्डिडेट्स फर मेडिकेल एन्ट्रेन्स एग्जामिनेशन कचिंनि थाखाय एपियार जादोंमोन आरो आउट अफ डेट जोंहा 50 जन जायनाखि बिथांमोनहा मोजां मार्क्स लानो हाबाय बिथांमोनखौ जोङो सेलेक्ट खालामनाय जादों। बिनिफ्राय जोंहा मोनसे थारिख थिग खालामनाय जादों 23 मे 2023 डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि क'क्राझार। बेवहाय काउन्सेलिं काम पार्सनेल इन्टारभिउ लानाय जागोन। ओइदिनखालि गासैबो बिथांमोनहा जाहाथे गावनि पिआरसि आरो एडमिट कार्ड जों लोगोसे माखासे इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सफोरखौ लानानै जाहाथे अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरखौ लानानै जाहाथे डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि क'क्राझाराव बयबो फैयो आरो जेनाखि जोंनि एलियन केरियार इन्स्टिट्यूटजों कचिंनि जाहाथे मोजाङैनो मावफुंनो हायो। जोंहा बिनि अनगाबो इन्जिनियारिंनि जेनाखि एबार बोसोरनि एन्ट्रेन्स बियो जानो थांगासिनो दङ। एप्लिकेसन अलरेडि 180 रिसिभ खालामबाय। बेबो गासिबो डिस्ट्रिक्टनि 9 जिल्लायावनो सेन्टार थागोन आरो एन्ट्रेन्सखौ खुंनाय जागोन खोब थाबैनो। दा इन्जिनियारिं जेनाखि कचिं जोंहा अलरेडि सोलिनानै दं एराउन्ड 34 फार्स्ट बेच स्टुडेन्टफ्रा जोंना कचिं लागासिनो दं। बिथांमोना अलरेडि मेन्सखौ होखांबाय आरो माखासे 27आनो उथ्रिनोबो हादों। दा आरो एडभान्सनि थाखाय नेक्स्ट फेजआव होबावगोन। दा बेयो जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। आरो जेनाखि जोंहा यूपीएससी कचिं लानानै दङ दिल्लीयाव बिथांमोननिफ्रायबो जोंहा गोजोनथाव खौराङा बेनोखि थांनाय दानाव जानानै थांनाय जेनाखि एपीएस प्रिलिम्स एग्जामिनेशन बाहाय जोंनिफ्राय एराउन्ड 27 जेनाखि केन्डिडेट्स बिथांमोना प्रिलिम्सखौ पास जानो हादों। बेबो जोंनि गेजेराव जोबोद गोजोनथाव खौरां। दा जोङो जेनाखि प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव बेफोर गासैबो बिथांखिफोरखौ जोंनि इयुथ जोंनि फरायसाफोर जाय बिथांमोनहा मेलेम गोनां, जाय बिथांमोनहा मेरिटरियास नाथाय रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि, बिथांमोनखौ जोङो बोरैहाय मोजां जायगायाव कचिं होनानै बा मोजां लामायाव जोङो दैदेननानै बोरैहाय बिथांमोननि जेनाखि ड्रिम बिथांमोननि जेनाखि थांखि बेखौ जोङो जाफुंसार जाहोनो हायो बेखौनो नाजाबाय थानाय जागोन। गोजोन्थों।